खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन BDOनि सोमोन्दै, थामहिनबा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि सोमोन्दै। आसामाव माबोरै ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानो हायो, ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानो थाखाय मा आनजाद होनांगौ, बेसेबां थाखोसिम फरायनाय जानांगौ, बैसोआ बेसेबां जानांगौ, लोगोसे सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारा बेसेबां बेथन एबा सालारि मोनो, सरकारनिफ्राय मा सुबिदा मोननो हायो, बेफोर गासैनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसे चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, माबोरै आसामाव ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानो हायो बेखौ फोरमायनायनि सिगां ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारा मा, बेनि बिबान एबा रेसपन्सिबिलिटिया मा, बेखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानबाय। लोगोफोर, ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारा मोनसे क्लास 2 एबा ग्रेड B लेभेलनि मोनसे गोजौ थाखोनि साख्रि। जोंनि गंफ्रोमबो जिल्लाफोराव माखासे ब्लकफोर थायो एबा जिल्लाफोरखौ ब्लक वाइसै बोखावनानै दोनदों। सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि खामानिया जादों गावनि ब्लकनि सिङाव थानाय गासै जौगाखां खामानिफोरखौ नायनाय, सामलायनाय एबा दैदेननाय। जोंनि ओनसोलफोराव गोबां स्किमफोर फैनाय जों नुयो, जेरै लामा सामा, कालभार्ट, ब्रिज बायदि स्किमखौ नायबिजिरनाय, इमप्लिमेन्ट खालामनाय बायदि बिफानफोरा सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि खामानि। पेन्सन स्किम, अरुणोदय, PM किसान बायदि रोखोमनि स्किमफोरनि गासै बिबाना ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि आखायाव थायो। स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जायखि स्किम लाबोआ मानो बेखौ रायजो राजाफोरनिसिम लांनाय एबा इमप्लिमेन्ट खालामनाया सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि खामानि। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानो हायो बेनि सोमोन्दै। लोगोफोर, BDO एबा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानाया गोरलै नङा। BDO पस्ट एबा रेंकआ जेरै गोजौ थाखोनि, थिग बेबायदिनो बेखौ मोननायाबो जोबोर गोब्राब। ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानो थाखाय सासे बिजाथिया आसामनि बयनिख्रुइ देरसिन आरो गोरासिन आनजाद APSCनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामखौ होनांगौ। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन थामहिनबा APSCआ खुंनाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामाव BDOखौ प्रेफारेन्स लानानै उथ्रिब्लानो सासे बिजाथिया ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार जानो हायो। बेनि थाखाय सासे बिजाथिया भारतनि नोगोरारि जानांगोन, जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुएसन उथ्रिनाय जानांगोन, बैसोआ 21 निफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानांगोन। बैसोनि बेलायाव SC ST फोरा 5 बोसोर रेहाय मोनो, OBCआ 3 बोसोर आरो PWD बिजाथिया 10 बोसोर रेहाय मोनो। एग्जाम पेटार्ननि बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ, APSC आनजादा मोनथाम खोलोब एबा स्टेजाव जायो। गिबियाव प्रिलिमिनारि, नैथियाव मेन्स आरो जोबथियाव इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट। सासे बिजाथिया प्रिलिमिनारि आनजादाव उथ्रिनो हायोब्ला मेन्स आनजादखौ होनो मोनो आरो मेन्स आनजादाव उथ्रिनो हायोब्ला पार्सनेलिटि टेस्ट एबा इन्टारभिउनि थाखाय हांख्रायनाय जायो। बिजाथिया पार्सनेलिटि टेस्ट एबा इन्टारभिउआवबो उथ्रिनो हायोब्लानो रेंकखौ नायनानै BDOआव एपइन्ट खालामनाय जायो, थामहिनबा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार पस्टनि थाखाय सायख'नाय जायो। BDOनि सेलारिनि बाथ्रा बुङोब्ला सासे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि पे स्केलआ 22,000 निफ्राय 97-98,000 गेजेराव जायो। बेनि अनगायैबो सासे BDOआ सरकारनिफ्राय माखासे सुबिदा एबा फेसिलिटिफोर मोननो हायो। BDO जायोब्ला सरकारनिफ्राय फ्रि मेडिकेल फेसिलिटि, थानो थाखाय गंसे क्वार्टार न', गंसे गारि, लोगोसे ड्राइभार बायदि फेसिलिटिसफोरखौ सरकारनिफ्राय मोननो हायो। नोंथांमोना APSC एग्जामनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला डिसक्रिपसनाव BDOनि लिंक होनाय दङ, थांनानै नायहैनो हागोन। आं मिजिंथिदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला बांसिनै बुजिनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।